खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै 2 अक्ट'बर गान्धी जयन्ती। दुलाराय हादोरावनो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गान्धी जयन्ती महरै फालिनाय जायो। बे सानजोंनो मुलुगनां अहिंसा सान फालिनाय जादों। दुलाराय हादरसेयावबो दिनै गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिनानै अहिंसा सान फालिनायनि खौरां जोंनिसिम सफैदों। गान्धी जयन्ती सानजों लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननि थाखाय गेदेर सुबुं थुबुरमा हाबाफारि लानाय जायो। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मुलुगनां अहिंसा सान फालियो। हाबाफारि बायदि फुंनि 8:30 समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपेन बर'आ आरो माहारिनि फिरफिलाखौ बिरहोयो जनता फरायसालिमानि गोरायुं डक्टर सुबुं बसुमतारिया। बेनि उनाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबार बावजेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि आजिरा मोननाय गोरायुं डक्टर सुरत नार्जारिया। बेनि उनाव सिलाइ सावनाय हाबाफारि दिन्थिफुंनाय जायो। बे सिलाइ सावनाय हाबाफारिजों अहिंसानि नेरसोनथिखौ दिन्थिनाय जादों। बे दिन्थिफुंनायावनो गोजोननि थाखाय आरो हाथियार गैयै समाजनि थाखाय स्ल'गान होयो। गोजोन आरो अहिंसानि थाखाय सागान होनाय हाबाफारि बानजायनाय जायो। बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय मेलेमजिबि समाज सिबियारि फरायसा दैदेनगिरिफ्रा सागान होयो। गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। मुलुगनां अहिंसा सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गेवलां मेलबो खुङो। गेवलां मेलखौ मासि लाना सामलायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो गागि गान्धीबादी प्रफेसार रमेश चन्द्र भारद्वाजआ। बे हाबाफारियाव गुनि गियानि सुबुंफोरजों लोगोसे फोरोंगिरि समाज सिबियारि गासैबो नुजाथिनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24। रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।